खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै उत्तर प्रदेशनि नयडानि सेक्टर 93A आव थानाय टुइन टावारखौ बेफ्रुग्रा मुवाजों बेफ्रुहोना सेवहांगार खालामो। जौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदि सुपारटेकआ लुनाय टुइन टावारखौ सानजौफुनि 2 रिंगा 30 मिनिटआव गुग्रुबहोनानै सिफायनानै हाजों समान खालामो। नोंथांमोना भिडिअ'आव टुइन टावारखौ बेफ्रुग्रा मुवाजों बेफ्रुहोनानै गुग्रुबहोनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे टुइन टावार बिल्डिंखौ लुनायाव खान्थि बेरेखा लुनायनि थाखाय जौसिन बिजिरसालिया गुग्रुबहोनानै सेवहांगार खालामनायनि बिथोनखौ होदोंमोन आरो बिथोन बायदि दिनै सानजौफुनि 2 रिंगा 30 मिनिटआव टुइन टावारखौ बेफ्रुग्रा मुवाजों बेफ्रुहोनानै गुग्रुबहोनानै सेवहांगार खालामनाय जायो। नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों टुइन टावारनि गुग्रुबनायखौ नुनो मोन्दों। टुइन टावारखौ बेफ्रुग्रा मुवाजों गुग्रुबहोनानै बेरहोनानै सेवहांगार खालामनायखौ नोंथांमोना भिडिअ'नि गेजेरजों नुनो मोन्दों।